स्ट'र बेखेवदों बे स्ट'र बेखेवनायनि सोमोन्दै मा बुंगोन? दिनैनि बे गोथार दिनाव नैबे आंनि बियादै फिसा आदानि फिसाला बे रेम' कालेक्सन जि माने बिदि आइटेम माने दखान अपेनिं खालामदों। बेहा सिगांनो गंनै दखान दंखायोमोन। दा बियो दिनै आरो माने सिगां जेन्ट्स अनलि जेन्ट्स माने गिदिरफोरनि आरो मोनसे दं स्पर्ट्स दखान। दिनै आरो बियो गोदानै गावनि जे उपार्जन खालामनायजों गावनि मेलेमजों जे उपार्जन खालामनानै मोनदों जोंनि नैबे काजलगाव बेंटलाव थांनाय रड एकदम बेंटल रडजों नांजाबनाय साखाथियाव दखान मोनसे गोदान खुलिदों। दा बे दखानाव मा मा प्रडाक्टफोरखौ मोननो हागोन? बे प्रडाक्टआ माने मेनलि बाव उन्दै गथ'साफोरनि माने से बोसोरनिफ्राय 10 बोसोर 12 बोसोरसिम माने उन्दैसा हौवासा हिन्जावसानि सेन्देल जुथाजों लोगोसे माने गानग्रा जोमग्रा मोनगोन आरो जेन्ट्स आइटेमा माने गासैबो मोननाय जागोन। बेसेबांसो बेसेननि बेयाव माने एसे जोंनि काजलगावआव माने गासैबो बुस्थुआ माने सेरखम माने दानि दिनजों थाब थानानै सरजाबनाय बायदि माने ड्रेस मोना। बेखौ नोजोर बोनानै जाहाथे एसे मोजां फेन्सि आइटेम मोनो माने लयसेआव धर 500 600 बिनि गोजौआव धर 2000 3000सिम माने बिसिम बेसेननि माने उन्दैफोरनि ड्रेस मोननाय जागोन आरो। दा रायजोफोरखौ मा खालामगोन? रायजोफोरखौ जाहाथे नैबे बियादै फिसाया माने गावनि खम बिबांनि रोंनायजों क्लास 10सिम फरायनायनि उनावनो जि दखानखौ माने गाव खस्थ'यै माने खुनुरुखुम फिसा दखान होनानै दिनै बिसिम आवगायबोनो हादों। आं दिनै नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजाखौ जाहाथे नैबे आंनि बियादै फिसाखौ नैबे दखानाव जाहाथे हेफाजाब होयो, मदद होगोन आं बेखौ मिजिंथिदों। बेजों लोगोसेनो जोंनि गासै बिटिआर ओनसोलजों लोगोसे गासै माने नैबे जोंनि आसामाव थानाय बर' फिसाफोरखौ आं खावलायनो लुबैदों बा आंनि फंबाय बिनानावमोनखौ आं खावलायनो लुबैदों। मानो होनबा जोंनि बर' मानसिया गोबां बिबांनि माने नैबे बेफार बानिज्य दखानाव होयो माने खम एकदम बुंनो थाङोबा जोंनि नुनायाव 1%आनो जोंनि बर' मानसिया दखान होनानै जाया। आं बेखौ दिनै खावलायदों। मानो होनबा आं प्रेक्टिकेल आं 2002 मायथाइयाव आङो फिसा साहा दखान होनानै आं दिनै जि पर्यायाव फैबाय। थिग बिदिनो आंनि बियादै फिसाया 2009 मायथाइनियाव जि दखान फिसा होनानै दिनै नैबिसिम गोजौआव आवगायबोनो हादों। बेखौ नोजोर होनानै बा आङो जि प्रेक्टिकेल आं जानो हाबाय। आं ओंखायनो गासैबो जोंनि बर' फंबाय बिनानावफोरखौ आं खावलायदों जाहाथे जोङो लेखा फरा फरायनानै जों जाहाथे साख्रियावल' जों नोजोर होनानै थाया बा जों साख्रिखौल' नागिरा। जों जाहाथे फालांगिखौ बयबो खालामो। जिखियानो जाया मानो साहा दखाननिफ्राय लानानै नोङो जि दखाननिफ्राय लानानै गालामालनिफ्राय लानानै दिनै हार्डवेरनिफ्राय लानानै जाहाथे जोंनि बर' सुबुङा जाहाथे माने नैबे फालांगिफोरखौ खालामो आं खावलायदों। आं दिनै साधारन फिसा साहा दखाननिफ्राय आंबो दिनै गंथाम गंब्रै दखाननि गलानि मालिक जानो हाबाय। दिनै आंनि बियादै फिसायाबो साधारन फिसा दखान होजेननानै दिनै गंथाम गलानि मालिक जानो हादों। आं बेखायनो जितु जोङो प्रेक्टिकेल नालाय बेखायनो आङो गासै बर' फिसाफोरखौ खावलायदों जाहाथे गासैबो मानसियानो बेफार फालांगिखौ जाहाथे बजबनानै लायो।